बड'लेण्ड इंखंनि बे जोनोम सानाव बाहागो लाफैनो मोननानै निजेखौनो खाफाल गोनां होननानै सानदों। मानो होनब्ला बड'लेण्ड इंखंनि जाबादि हाबाफारि, बे हाबाफारियाथ' माहारिनि गेदेर खामानि होननानै सानदों। खारन बेफोरबादि खामानिखौ कुनु जायखिजाया राजनितिबिद इत्यादिया खामानिखौ मावाखै। बड'लेण्ड इंखंआ जिखिनि खामानि मावदों बेखौ मावनायखौ नुनो मोनाखै। किन्तु बड'लेण्ड इंखंआ जिखिनि खामानि मावदों बियो मख'जाथाव आरोखि। बर'नि थामोनथाखौ नागिरनानै जाबादि दासिम दोंबेसे मेथाइ रोजाबखो नोंथाङा? आङो दासिम 100नि बारा मेथाइ खनबाय। गिबिसिन मेथाइ रोजाबनाया मामोन नोंथांनिया? गिबिसिन मेथाइ रोजाबनायखौ आङो बुंबाय उत्तम चन्द्र केरकेटारिनि मेथाइ खनदोंमोन आं। सर्ट खननो हागोन नामा नोंथां? हा? ससे खननो हागोन नामा? ससे बे दैमा गाथोनाव मा एसे समायना गोमो गोथां, बिब्दिमोन आरोखि। आङो मोनसे समाव बा आङो आंनि नाजानाय, माहारि सिबिनाय, हारिमु सिबिनाय, बेनि सायाव आङो जाबादियै नाजाबोदों बेनि सायावनो आंनो बे बान्थाखौ होदों होननानै आं सानो।